Halo logoper, माबोरै dong? आं दा दं जाहैबाय पान्जाब बादिगार रलेट एक्सप्रेसआव आं मोनसे ट्राइपड लांनायदों नैबेखौ आं दायो आनबक्सिं खालामना देखायसिगोन माबायदि बेनि क्वालिटिया नायदो दायो आं बेखौ आनबक्सिं खालामसिगोन वाव नाय साइजआ बिदि बियो खारनाय गंसे बेनि सिङाव मा मा दं वाव नै खालामखाबाय खालामला टेबोल मोनखाबाय मोनसे बेयो माबा दे ब्लुटुथ वाला दे सेल्फि जायो ब्लुटुथनि बेसेबां गोलाव लाइटबो दं दै नै लाइटखौ जोङो एकदम मोजां आरो सेल्फि लायो जुदि सेल्फि लायोबा बे लाइटखौ जोङो माबा मोननै अपसन दं लाइटना एसे खमबो जायो ओमफ्राय बाराबो जायो ओमफ्राय बेयो आरो जायो मा जाबावो आराम मोजां आरो ओमफ्राय नैबे क्वालिटिया एसे मोजां मोनदों आंबो मोजां जाबाय नै बिदि आरामसे बेखौ दोननानै आराम भिडिअ बानायनानै खोनारो आरो आंथ' दा टेबोलावसो दोननानै टेबोलावसो गासै साइडआव बायदिसिना दोनना नै बिदिबो साबसिन जाबाय आरो ओंखायनो जुदि मोनानि समाव मोजां नङा लाइटखौ होनो हाबाय आरो मोजां सेल्फि लानो नैबे ब्लुटुथ लानानै नैबे सेल्फि लानो नैबे बटनखौ थुना होबानो जाबाय आरो बेनोसै दिनैनि भिडिअ'आ माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो क्वालिटिया माबायदि नोंथांमोनहाबो कमेन्ट खालामदो जोंखौ आंबो बिराद मोजां मोनदों जोंनि क्वालिटिखौ बेनि प्राइसआ बारा नङा फ्लिपकार्टआव अर्डार खालामनानै बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै